बोरो जाम्बा जानाया बोरो एसे आवगायलांखो बावनो जाबावनो जायो लागाव थैहांबाय अख्रेब आथिङानो मा ओंखारदों आथिङाव आइदै बै खुसेरो दाबो अरस' बायना बेलेग जारौ नै जाम्बा नै बिलाय नै जादु टमि डगि आयौ आयौ जादि अख्रेब गैया सुरा नैबे जादि माखौ नायखो बाला नांजोब्बाय आथिंखौ होदों आथिङा माबा माबलाबाय थायोना नोगोर सालावथुन मोखाव गन्थंआव खुसेर जादों मोनसे बोखानो हाबाय हमथानानै आथिंखौ बोखाखायो नायदो नोङो माबायदि हमथाना बोखायो बे आथिंखौ खुसेर जादोंना ओमफ्राय बेलाय हनैलाय अरखादोंना इलाय आथिंखौ मोनसे बोखा बे माबायावहाय ओंखायनो मादों जार' नैबेखौबो जा नैबेखौबो जा माखौ नायखो जाम्बा गाहांखौ अरखानासो गारलायो गावबो जाया आरो बे अरखाना गारजोबो मेजेम दंबावोसो जिनिसाबो बेनोब्रा बिसिनाव जों जाहैनाया बिलायनो आयु जोनानैल' होनांगौ ज्राव ज्राव सिरि बेरायनो साला जाजोब गन्थंआव खुसेर जादों साला गांखौबो जालायलायबावा बोखागासिनो गांखौसो हनै आयौ आयौ गांखौ गारलायलायबावो मासि गाज्रि जाखो बियो नै बेखौ गार नै बेबो गार बे गार बे हमथानायावबा बाब नै मासेबाव नै जाद' बेखौबो जाद' खिब्रमासो बियो जा बेखौबो नि खिब्रमाखौबो जा टमि जायो टमिया जोंना खिब्रमाखौबो थमे नै जाम्बा बे गाङा बोखा बो बोखानो रोङा बेखौनो नै बोखानांगौ बेखौबो जा रोङा बेखौबो नै बेखौबो बे जा गाङा बोखानो रोङो जासिगोन आयौ साब्रै नांगोनलै जादु जादु नै सिखार असला बाब आयौ
jatuh. Bisa. Ayo. Cek, be, cek. Be hot, be. Demi. Ah. Cek. Saya bekhone. Beri. Tuh, saya jambah. Bisa. Ini masuk. Ini. Bersabay. Beखौबो. बेखौ जा बेखौ. Ayo. Wah. Nih. Mini fैबाय नै. Mini. Daना सुख'लायनोसै नोंसोरो. बावनो था मिनि. Mini जों. Mini फैबायलै. Mini. होद गावना लान्जायसिम मोखां फैयोलै. Mini ओरै देखायलाय. बिदिसो. बोरो दारिया बोरो. आद गावहा सिथाबबाव. बोरो. गन्थङा बोरो नै गन्थं नायनो. बोरो. बिदिसो. नै लान्जाया. Mini. जाबाय. बोरमा ओमफ्राय फैद' ओमफ्राय फैलाय बोरमा. Anaman fíjate. Tommy doggy. Boरै. Ayo रावलाय माबायदि बुलादों रावलाय. उल्था. Coba नोंबो उन्दुफानोसै. जालायबाय हनै मिनिखोसो. Cek. Acang hot. Muilala. Ini. Di. Haया माथो नों बुन्दा बोरायजों अरजागोनसो. अख्रेम नागिरखायो बिदिनो. खुखाव जानो गिदिं बिहाबो. Mini. Mini. खर'खौनो अख्रेब नागिरनायखौ. Logoja. गोदोनायावनो अरस'खायो सारा. Mini. Neng गेलेबायनो. बोरो. मोखां नायनि नोंखौ. ओरै बोरोनो. मबेलखौसो जानो नागिरो. आयौ गाखोबावसैसो. आथिया मैला खालामदों. नै खुसेरबाय. खर' हरदों.
Damai. Ayo. Kusirli be. Ayo. Ngat, kuat, mau kuat. Kata coba ini aku. Kuat. Lihat. Mati. Yang bertaninya. Ayo, hati aku bener, hati aku bener. Ayo. Jangan buat hati aku dikit lagi bro. Alah, aku holding. Ngat, be hati aku bener. Be hati aku bener, bisa bener. Kudu mana beli? Hati aku bener hati aku. Tidak, ini gede. Demi. Ngày mini à. Ôn lấy, mini thì ôn lấy. Đang hưởng mà chúng ta beli. Gara hẳn cô na này xuống nữa, ngồi xuống nữa. Chị tưởng đây đi chơi là bài đâu. Chili, thôi mình khổ con nào bác chili nó chụp cái gì. Lực sana gầu, nhưng lực sana gầu thôi mình. Có nó. Ikut aja ikut. Kok yang beli kayak gitu. Bisa pada hidup. Gấp 실기 내가 오나 봐. 너 그거 칼을 이렇게. 아, 수고를 해보자, 이래. 시간 내가 오나. 이 시간 초분에 오나. 누가서 기적이야, 튀는 거야, 같이요. 비공기바니. 뭐 비공. 비공기 좀. 다이모는 기적이가 하고 피부나래. 내가 좀 흔치게. 얘기 하밤시 미니코. 이래, 잘래. 다라가 진짜 봐, 그림 칠거 봐. 저기 이제 가면 기적이. 기적이 이래. 네, 이제 가면 돼 기적이 살아. Đâu nó khá này uống là lấy ra cái không. Khá này uống thật. Enggak, sama tua mah, mahal sama enggak. Enggak, Umi, baik campa. Rồi cái trong cái
ओमफ्राय आं दा फैखा अरबावनानै खोमोरला नांबाय ना फैगाथारगोन दा मोखाङाव दा माथोआव फैजागोन बेयो ओमफ्राय फैजागोन सिगांबाय दानो दो फैदो मिनि फैदो थोमै थांदों नों बैयाव उन्दुसा बिदि थायो मैगंना उन्दुसै नालाय दरखं मोखाङाव थाफैबाय आरो मिनि नै आंहा लुबैसिनि खाना मिनि फैदो फैदो मिनि फैदो फैबावनोसै न' सिङावबो थामै नों फैला थौमि नों फैला फैद' फैनो मोना बे मोनथा मिनि मिनिया गिबाय थांला उन्दुला मिनि फैखो नोङो हाबफैबावबाय नुबाय गाबै इसोर थांदो नों मोना जायगायाव नङा हाबफैबावबाय इसोर थांदो फैदो थांद' थां थांदो बाव हानो नामा नोंहा बहाय था हनै बिथिं था आफोर थां बैठो बैठ जाओ दाङा बारा हाबफिनबावो मानो फैखो नोङो मानो फैखो मानो फैखो फैदो थांला उन्दुला थांनो बाय दं थांदो Này cho mà này thôi cho mà này थांथां जाबावबाय बेखौ माबासो बामलि मासे थांदो दे थांफिन दे रुखांसै आं थांदो
Được mình sẽ hành không nói đừng vậy trong bạn tôi sẽ click lừa thằng company no lại cái này đây này không cần năng dụng